नायलांबाय थादो रायजोफोर माने काजलगावजों ओमफ्राय कुसुगावजों दिनैनि फुटबल टुर्नामेन्ट खेलाया आरोखि ना दा CM काप दिनैहाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांनि Thank you. जोंहा बे समाव इलिसा बर' बिनानाव मेथाइ खननानै खोन्थासिगोन आरोखि ना नोंथांमोना नायलांबानो जाबाय The first CM Cup बे क'क्राझार साइ स्टेडियामावहाय आरो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरो ओरैबायदि लोब लोब रायजोफोर फैदों आरो बिदिनो डेभेलप जालांबाय for giving us your value. Wah, salahnya kameranya. Sama ya boleh nemu. Sama ya boleh malah nemu. खेलाया जोब्बायलै रायजोफोर दोनथ'नोसै भिडिअखौ उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिम गोजोनथोंसै